ओमफ्राय लोगोफोर भेक्सिन सार्टिफिकेटखौ माबायदि डाउनलड खालामो नायलांदो। आं नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप खोन्थालांगोन आरो आं बेखौ वाट्सएपआवनो डाउनलड खालामनानै नोंथांमोननो खोन्थागोन। जोबोद सिम्पल आरोना, नोंथांमोना नायबानो मिथिलांगोन माबायदि खालामो। क्रोम ब्राउजार, गुगल बेफोराव थांनो दरकार गैया, वाट्सएपआवनो जायो। नोंथांमोना खालि बे नाम्बारखौल' सेभ खालामनानै नोंसोरो वाट्सएपआव डाउनलड खालामना लानांगौ आरोना। आं बे नाम्बारखौ डिसक्रिपसन बक्सआव होना दोनदों, नोंथांमोना सिङाव थांनानै सेभ खालामना लानानै डाउनलड खालामबानो जाबाय। आं दायो वाट्सएपआव थुबाय, थुनायनि उनाव आङो दा आंनि नाम्बारखौ नागिरनि, नोंथांमोना नायलांबाय था। नैयाव सिम्पलियाव जोङो मेसेजाव थुबाय, थुनानै जों सिम्पलि जोङो डाउनलड सार्टिफिकेट होननानै लिरनानै सेन्ड खालामनांगौ आरोना। डाउनलड सार्टिफिकेट सिम्पलि जों बेखौ सेन्ड खालामनांगौ। सेन्ड खालामनानै होनाय लोगो लोगोयाव मोनसे मेसेज फैगोन। बे मेसेजाव मबाइल नाम्बाराव नोंनाव जि नाम्बारजों बानायदों बै नाम्बारजोंसो जागोन दे। बेयाव सेन्ड फैगोन मेसेज मोनसे OTP। आंना दा OTP फैबाय। आं दायो नोंथांमोननो खोन्थालांगासिनो, नोंथांमोना नायलांबाय था। दायो आंनाव OTP फैबाय। OTPखौ बेयाव थुना होनांगौ 3 मिनिटनि गेजेरावनो आरोना। दायो आं OTPखौ सेन्ड खालामबाय। सेन्ड खालामनाय लोगो लोगोनो मेसेज फैदों, वी आर कनफार्मिं योर OTP दिस मे टेक आप टु 30 सेकेन्डनि गेजेराव हरनांगौ। बेखौ आङो दा नै 1 हरदों आंनि नामाव, करण दैमारि होन्दोंना, बेखौ 1खौ थुना हो, रिप्लाइ हर। 1 सेन्ड खालामनाय लोगो लोगोयाव दसे उनाव फैगोन। नै आंना डाउनलड देखायदोंना, सार्टिफिकेट आंना डाउनलड देखायदों। बेयाव डाउनलडआव थुनानै होबानो जाबाय। डाउनलड बटनाव थुना होनाय लोगो लोगो नोंनाव नै बिदि सार्टिफिकेट मोनसे फैगोन। बेखौ जों दायो नायनो हायो। नै आंना सार्टिफिकेटआ फैबाय। नोंसोरबो सिम्पलि बेबायदिनो खालामबानो जाबाय। माबायदि डाउनलड खालामो नोंथांमोना नुनानै रोंबाय जानांगौ माबायदि खालामो। नोंथांमोनाबो बिदिनो खालामनानै ला। आरो मोनसे खोथा गोसोआव ला, फार्स्ट द'ज बा फार्स्ट 1खौ थुना हो, सेकेन्ड द'ज लादोंबा सेकेन्ड थुना हो। बेयावनो अपसन खिथागोन, नोंथांमोना नायबानो बुजिगोन। हरनाय लोगो लोगो आङो नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, नोंथांमोना सेभ खालामना मबाइलाव गावबागाव। आरो सोर सोर डाउनलड खालामनानै लायाखै नोंथांमोना बिसोरखौबो हेल्प खालामनानै हो, डाउनलड खालामनानै हो। जेरावबो जोङो थांनो दरकार गैया, फैसा गारनो दरकार गैया। आरो बेखौ प्रिन्ट खालामना लानोबा नोंसोर कम्पिउटारफोराव थांनानै प्रिन्ट खालामनानै लानो हायो आरोना नोंथांमोन। दा बेसेनोसै, नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामनानै हो आरो सापर्ट खालाम।